लाथा खानाय बे आंनि बिखायाव रोदोम होफैबाय अननायनि फुंखा मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान मिउजिक भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नायनो नांगोन। लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ सोरबाफोर नायबाय जानो हागौ। थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानैनो मिथिखादों जानो हागौ आं मा भिडिअनि गोदान आपडेट लानानै फैदों। बेनिखायनो नैबे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायलां। आं बिथांमोननि इउटिउब चेनेलखौ लास्टआव बुंनानै होगोन। आरो बे भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै हरदो। बिदिब्ला फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। आरबि फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय मोनसे गोदान मिउजिक भिडिअ ओंखारनानै फैदों। लोगोफोर, दासिमहालागै नोंथांमोना फुल नायाखै अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। नैबे भिडिअनि टाइटेलानो जादों सिरि सिरि। बियो मोनसे गोदान मिउजिक भिडिअ। नैबे भिडिअआव फाव खालामनायखौ नुनो मोनगोन रिया ब्रह्म आरो सुबिर कार्जि। नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनो थाखाय बिथांमोननि इउटिउब चेनेलाव थांनो नांगोन। नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों मेलेन नार्जारि आरो नितामुनि बर'। नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। लोगोफोर, नोंथांमोना फटक आरो थाम्बनेल टाइटेलाव नायनानैनो मिथिखादों जानो हागौ बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों होननानै। लोगोफोर, नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों रिया ब्रह्म। दासिमहालागै बे भिडिअखौ फुल नायाखै अब्ला बिथांमोननि आरबि फिल्म प्रडाक्शन इउटिउब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायहैदो। आरो नैबे भिडिअनि डिरेक्टरानो जादों पुरुना बसुमतारी। बे भिडिअखौ दासिमबो बिथांमोननि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो। बिथांमोनहा बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअ आपडेट लानानै फैबाय थायो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैबाय थायो। लोगोफोर, नोंथांमोनाबो नोंथांमोननि गोदान भिडिअखौ आंनि चेनेलनि गेजेरजों आपडेट खालामनो सानदोंब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै